आंले बोरैमासना हामजागै बोखासे यासा सावै दंसेबो तामनि गले बन मुइतुमानो बेलाय मुइतुमाफुनो पगै माये आंगै दंखा पगना बुसुङो बनो बाहायकि पगनाय आं सावै सिमालिया आनो सावो दल नों अबोरैनो पगै थांसि दंसिनाय आंले बाहायकि पगनाय बनो हामजा काबो खाबाय नुखा मकल बाहायके मकल बायदि बायदि जिनिस नले बाहायके खिबि मानाय आपनो आं सावै मालिया जे नरक सामानि कक नासिनाय जे आनि कक खनानाय जाजाक खेबे आनो कमेन्ट खाई साबि तामक खाया जानो आंले बुसकांगो कुसो लामन लग्लिया नरक कमेन्ट खाई सासि जतनो न आसुनाको